थारैनो जों गोजोननाय मोनो जेबा जों देरगायो जे बिथाङा जोंनि सासे रियेल दैदेनगिरि जिबायदि सानस्रिजों जिबायदि सान्थौजों जातिखौ दैदेननो नागिरदों बे थारैनो जोङो आगोलनि माखासे दैदेनगिरिफोरा बायदि बिथिङाव नाजादोंमोनब्लाबो बिथाङा जि लेभेलजों नाजादों बेखौ जों नुनो मोनाखैमोन। थारैनो जोङो बुंख'नो हाया जों गोजोननाया बे ओनसोलनि रायजोफोरा ओरैबायदि गोजोनदों बे स्टेडियामखौ मोननानै। जों आसा थिदों बे बावैनो आबुं महर लागोन आरो बेखौ जोङो आसा थिदों जायफोरा बेखौ लुफुंनायनि बिबान लादों बिथांमोना बेखौ थाबैनो जोंनो लुफुंनानै होगोन। नंगौ बे समाव आङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खख्लाबारि बियाब बे बियाबाव आङो दङ। नोंथांमोना मिथिगौ जे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे गुबुन गुबुन साब डिभिजनाव बे समाव जे बिरसिला गां जाय बिरसिला गां जे बिएलटिनि सासे गोख्रों दैदेनगिरि थामहिनबा सासे बिएलटिनि गायसनगिरि आफादगिरि बिथां बिरसिला गांनि जे बिमुं बे बिमुंजों गुबुन गुबुन साब डिभिजनाव थामहिनबा महकुमा बे महकुमायाव स्टेडियाम लुफुंनायनि बाथ्राखौ बिथाङा मख'दोंमोन आरो बे लुफुंनाय जे आयदा बे आयदानि सायाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायथिनो नागिरदों। बे समाव थारैनो प्रमद बर' बुंनाय बायदियै बे समाव गुबुन गुबुन साब डिभिजनाव जे बिरसिला गांनि बिमुंजों स्टेडियाम लुफुंनाया जादोंना जायाखै थारैनो नोंथांमोननो बे समाव प्रेक्टिकेलि दिन्थिनो थाखाय बड'लेण्ड बुब्लिया ओंखारदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव खख्लाबारिनि सिङाव थानाय बा खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय सिमलानि साखाथियावनो नैबे समाव आङो दङ आरो बेवहाय बिरसिला गांनि बिमुंजों जे स्टेडियाम लुफुंनाय बे लुफुंनाया 80% जाफुंनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बे ओनसोलनि थागिबि बिथांमोननिफ्राय आं मोनथिनो थाखाय नाजागोन थारैनो बे लुफुंनायाव बिथांमोना माबायदि गोजोननायखौ दङ बेनि सायाव बिथांमोननिफ्राय मिथिनो थाखाय नाजागोन। बेवहाय नुनो मोनदों जे गोबां जौखोन्दो बे हाबाफारिया थारैनो जानायनि लामायाव थामहिनबा लुफुंनाय हाबाफारिया सोलिबाय थानायखौ जों नुनो मोनदों। मिन्थिनो थाखाय नाजागोन बे ओनसोलनिनो थागिबि बिथांमोना दङ बिथांमोननिफ्राय मिन्थिगोन जे थारैनो बे लुफुंनायाव बिथांमोना ओनसोलनि जानानै बेसेबां गोजोननाय दङ आरो बे स्टेडियामनि गेजेरजों जे लाइमोनफोरा माबायदि थुलुंगा मोनगोन आरो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथांनि जे हाबा मावनाय बे हाबा मावनायनि सायाव बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आङो नाजागोन। थारैनो मख'नांगोन जे बर' हारिनि साफ्रोमबो गेदेमा बिथां प्रमद बर'आ बेसेन होनानै बिथांमोननि बिमुंजों बे समाव स्टेडियाम लुफुंनाय बा बेनि अनगायैबो अडिट'रियाम लुफुंनाय सिनेमा हल लुफुंनाय बे हाबाफारिखौ बिथाङा मावबाय थानायखौ नुनो मोनदों। दिनैबो जों बिरसिला गांनि बिमुंजों जे स्टेडियाम लुफुंनायनि खोथाखौ बिथाङा बुंथिदों प्रमद बर' बिथाङा आरो बे बुंनाया एक्जेक्ट नंमारगोन ना नंमारा बेखौ जोङो नायबिजिरनो थाखाय सौफैदों बा थामहिनबा फैनानै दङ। आं मिन्थिनो थाखाय नाजागोन बेवहाय नोंथांमोननियाव मोनसे बिरसिला गांनि बिमुंजों बे समाव स्टेडियाम लुफुंनाया हाबाफारिया जाबाय दङ। ओनसोलनि थागिबि हिसाबाव नोंथाङा मा फोरमायगोन? थारैनो आं गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि रादाबगिरि बिथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो बरायनाय थाबाय। जों दिनै बयबो मिथिगौ जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सारा बिटिआर ओनसोलाव गासैखौबो बोजबना लानानै जेरै बिथाङा जौगानायनि जि हाबाफारि लादों थिग बिदिनो जों माहारिनि थाखाय जायफोरा सेक्रिफाइस खालायबोदों बिथांमोननि मुङै बायदिसिना अनुस्थान प्रतिष्ठाननि नामखौ होनानै बिथाङा गायसनबोनो लादों आरो थिग बिदिनो बे लेखायैनो जोंनि मुंख्लं बिरसिला गांनि मुङै दिनै जोंनि बे खख्लाबारि ओनसोलाव थानाय सिमलायाव थानाय सानजारां क्लाबनि गेलेग्रा फोथाराव 5 कौटिनि दिनै स्टेडियाम बिथाङा जोंनो होदों आरो बे स्टेडियामा दिनै ओरैबायदिहाय मावफुंनायनि थाखोआव सोलिबाय दं जेराव जों 80% जों दावगानायखौ नुदों जाफुंनायखौ नुदों। जों आसा थिदों बे बावैनो आबुं महर लागोन आरो बेखौ जोङो आसा थिदों जायफोरा बेखौ लुफुंनायनि बिबान लादों बिथांमोना बेखौ थाबैनो जोंनो लुफुंनानै होगोन। जों मिजिं थिदों जे बेवहाय बे ओनसोलाव थानाय जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ खेलायाव गोसो गुदुं बिथांमोना बायदिसिना बिथिङाव गावनि गोसो बादिहाय बेवहाय गेलेनानै गावखौ साफा साफा मोजां गेलेगिरि बानायनो हागोन बा
बे खाबुखौ लानो हागोन होनना जोङो आसा थिनाय दङ आरो बेबायदिनो आं मोननैसो बाथ्रा बुंनो नागिरदों बे सानजारां क्लाबनि गेजेरजोंनो मोनसे समाव इन्टारनेसनेलसिम गेलेनो हानाय बे क्लाबनि गेजेरजों ओंखारदोंमोन जेरै आर्सारियाव बेलस्रि नार्जारिया इन्टारनेसनेल गेलेदोंमोन बिथाङा मेडेलिस्ट जादोंमोन मेडेल लाबोनो हादोंमोन थिग बिदिनो जोंनियाव काबादि जथेस्थ' दासिमबो मोजां नाम दङ काबादियाव बे हिन्जावसानि टीम स्पेसियेलि बिथांमोना मोजां गेलेगासिनो दङ आरो मोनसे समाव जोंनियाव दङमोन हकियाथ' स्टेट चेम्पियन बहुद बार जादोंमोन जोंनि बे क्लाबा आरो बिदिनो फुटबलाव मोजां माबा दङ गेलेग्रा दङ जों आसा थिदों बेबायदिनो मोजां स्टेडियाम मोनोब्ला गेलेनायनि खाबुखौ मोनोब्ला आरो फिउचाराव बे ओनसोलनिफ्राय मोजां गेलेगिरि ओंखारगोन बेखौ जोङो हास्थायो जिहेतु नोंथांमोना बेखौ लुफुंनाय जाबाय बे ओनसोलनि जे गेलेगिरिफ्रा बा लाइमोनफोरा बेसेबां थुलुंगानि फुंखा जागोन नैबे फिल्डआ थारैनो जों दिनै बिखा फोरदाननायखौनो बुंनो नागिरो जे बे ओनसोलनि लाइमोनफोरा जायफोरा गेलेनायाव गोसो गुदुं बिसोरो जथेस्थ' थुलुंगा मोनगोन खारन दिनै इनडर स्टेडियामबो बेवहाय मोनफानो हादों जोङो बे हिसाबै इनडर स्टेडियामाव जिखिनि आयदानि खेलाया बेयाव प्रेक्टिस जागोन बेखौ बिथांमोना खाबु लानो हागोन बेवहाय बल फिल्डनि खाबु लानो हागोन आर्सारिनि खाबु लानो हागोन बेनिफ्राय काबादिनि बे फिल्डआव थाखाबाय दा बे हिसाबै जोङो बेफोरबायदि बायदिसिना आयदायाव जायफोरा जेराव गोसो गुदुं बिथांमोना बेवहाय बाहागो लाना गावखौनो साफा गेलेगिरि हिसाबै गायसननो हागोन प्रमद बर' होननानै बुङोब्ला मोनथिनो नाजागोन जे सिगांनि सानफोराव जुदि नोजोर होयोब्ला जोङो जे बुहुमावनो मोनसे इउनिक लेभेलाव जेरै नलेज फेस्टिभेल जाय जाथावि बा हमनानै ला जायखौ नों गुबुन जायगाफ्राव बेखौ खालामनायखौ नुनो मोनाखै लिटारेरि फेस्टिभेल जों खालामनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो गोबां बेफोरबायदिनो माखासे जाय हाबाफारि बे हाबाफारिखौ प्रमद बर'आ लानायखौ जों नुनो मोनदों आरो जों जुदि नोजोर होयोब्ला दा नोंथांमोनाव बिर सिलागां जा गेदेमा सुबुं बे सुबुंनि बिमुंजों बे समाव स्टेडियामखौ लुफुंनाय जाबाय थादों आरो बेनि अनगायैबो बर' हारिनि बा बड'लेण्ड सोमावसारनाय गिबि मुंख्लं जानाय सुजित नार्जारि बिथांनि बिमुंजोंबो बे समाव गुबुन जायगायाव अडिट'रियाम लुनाय हाबाफारिया बे समाव सोलिबाय दं टिकेन्द्र नाथ ब्रह्म बिथांनि बिमुंजोंबो बे समाव जों सिनेमा हल लुफुंनायखौ जों नुनो मोन्दों मा बुंगोन बे समाव सासे बिथाङा बर' हारिनि गोमालांनो हमनाय बा थामहिनबा बे समाव जाय जारिमिनजों सोमोन्दो थानाय दैदेनगिरिफोरखौ बिथाङा बे समाव लाबोनायखौ बे समाव नुबाय थानो मोन्दों थारैनो बे जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो गोजोनथावना बाथ्रा बिथाङा जोंनि हारिनि थाखाय जायफोरा जिउ बाउसोमदों जायफोरा मुंख्लं जालांदों बिथांमोनखौ अराय गोथाङै लाखिनो थाखाय बिथाङा बायदि हाबाफारिनि गेजेरजों बिथाङा दिनै बिथांमोनखौ गायसननो थाखाय बिथाङा नाजादों थिग बिदिनो दिनै दहाय बुंनाय बादिनो बिर सिलागां बिथांनि थाखाय जोंनि बिटिआरआव थानाय 10टा साब डिभिजनाव मोनफा बिथाङा स्टेडियाम बानायनायनि जि खोथा होदों आरो बेखौ दिनै बिथाङा जागायजेनबाय अलरेडि जों मिथिनायाव मोनबा स्टार्ट जाबाय जेरै जोंनि सिमलायाव जादों थिग बिदिनो सुजित नार्जारि जोंनि जि मुंख्लं बिथांनि मुङैबो दिनै बिथाङा अडिट'रियाम हल लुफुंनो थाखाय बिथाङा हाबाफारि लादों आरो बेखौ मोनफ्रोमबो जोंनि बिटिआरनि जे 40टा समस्ति दं बेयाव मोनफा बिथाङा लुफुंनो थाखाय सिद्धान्त लादों आरो बे मर्मै जोंनि सिमलायाव जों गिबियावनो जों मोननोबो हाबाय दा बे हिसाबै जों अलरेडि बिबो 50%नि एबाब जाबाय बे लुफुंनाया आरो बेनिफ्राय जों मोनसे खोथाखौ दिनै गोग्गाना बुंबावनो हागोन जे जोंनि बे खाथियावनो स्टेडियाम खाथियावनो सिनेमा हलबो जों मोननो हादों बेबो दिनै 80% जाफुंबाय खाथियाव जोङो मोनसे हायार सेकेन्डारि 8 कोटि थाखानि बेसेबा गेदेर बिल्डिं मोनसे जों मोननो थांदों आरो बेबो मथा मथि दा 70%सो जाबाय लुफुंनाया दा जों बाखि इयुननि समाव थाबैनो जों बेफोरखौ मोगथाङाव महर जों मोननो हागोन होननानै जों मिजिंथिदों दा बेवहाय माखासे प्रमद बर'नि जे हाबा मावनाय जे दिनै बिथांनि जे दैदेननायावनो हादरनि गाहाय मन्थ्रि हादरनि नखर मन्थ्रि बिथांमोना बर' हारिखौ गोबां मोनसे जौगाखां थामहिनबा बे समाव प्राउड फिल खालामनायखौ नुनो मोन्दों बे समाव मा बुङो सासे बर' फिसा हिसाबै थारैनो जों गोजोननाय मोनो जेब्ला जों देरगायो जे बिथाङा जोंनि सासे रियेल दैदेनगिरि बिथांखौ जों मोननानै थारैनो जाथिया भबिसतखौ जों नुहुरदों खारन बिथाङा जिबायदि सानस्रिजों जिबायदि सान्थौजों जाथिखौ दैदेननो नागिरदों बे थारैनो जोङो
आगोलनि माखासे दैदेनगिरिफोरा बायदि बिथिङाव नाजादोंमोनब्लाबो बिथाङा जि लेभेलजों नाजादों बेखौ जों नुनो मोनाखैमोन। दा बेनिखायनो जोङो गोजोननाय मोनदों जे बिथाङा जि सानस्रिजों जि सान्थौजों जाथिखौ बा बे ओनसोलखौ जौगाहोनायनि जि मिजिं बा हाबाफारि लादों बे थारैनो बाख्नायथावना। आरो जों आसा थिदों बिथाङा बे सानस्रिजोंनो बे थांखि बिथांखिजोंनो बिथाङा दावगालांनो हाथों बेखौ जोङो बिथांनिसिम खावलायनाय थाबाय। बे लुफुंनायाव बेसेबां गोजोननाय दं नोंथांमोननि जायगायाव? थारैनो जोङो बुंख'नो हाया। जों गोजोननाया बे ओनसोलनि रायजोफोरा ओरैबायदि गोजोनदों बे स्टेडियामखौ मोननानै। मानो होनना बुङोब्ला जोङो बे ओनसोलाव जा बेबायदि स्टेडियामानो गैजा रोङामोन। नाथाय दिनै जों एसेबां मोनसे मोजां स्टेडियाम जों दिनै मोननो हाबाय बिथांनि अनसायनायाव, बिथांनि नाजानायाव। लोगोसे जोंनि लकेल MCLA मन्टु बर' बिथांखौबो जों साबायखर होनांगोन। बिथांनिबो जथेस्थ' मदद दं। जोङो दिनै नुना मोनदों जे बे ओनसोलाव माखासे जौगानाय हाबाफारिफ्रा जोङो बिथां प्रमद बर' सारनि दैदेननायजों लोगोसे जोंनि ओनसोलनि MCLA मन्टु बर' लोगोसे पार्टिनि UPPLनि मावथि बिथांमोननि जथाय नाजानायजों बे ओनसोलाव जौगानाया माने नन स्टप जागासिनो दं आरो जों आसा थिदों इयुनावबो बिदिनो जालांबाय थागोन। जिहेथु गेलेनाय बिथिंखौ लानानै प्रमद बर'आ ISPL आरो एसियानो मोनसे गोजामसिन गेलेनाय जायखौ दुरान्ड काप होननानै बुङो। बे दुरान्ड कापखौबो बे समाव बिथाङा जोंनि क'क्राझाराव बिथाङा लाबोनो हाबाय बा BTRआव लाबोनो हाबाय। बे बिथिङाव मोनसे जिहेथु नोजोर होयोब्ला बे गेलेनाय बिथिंजोंबो प्रमद बर'आ खामानि मावबाय थादों। नोंथांमोननियावबो बे समाव बिर सिलागांनि बिमुंजों बे समाव स्टेडियाम लुफुंबाय। गेलेनाय आरो गुबुन गुबुन बिथिङाव प्रमद बर'नि नोजोरा माबायदि? जों बिथांनि जि नोजोर जों थारैनो बाख्नायनांगोन। मानो होनना बुङोबा दुरान्ड काप बायदि दिनै एसियानि सबसे फुराना मोनसे खेलाखौ दिनै जोंनि BTRआव लाबोनानै बिथाङा दिन्थिफैनो हादों। आरो बेयो थारैनो जोंनि लाइमोनफोरनि थाखाय बा जायफोरा गेलेनायाव गोसो गुदुं गेलेनानै जाय बिथांमोना गावखौनो बानायनो सानदों बिथांमोननि थाखाय बे बेसेबा गिदिर थुलुंगाना मोनसे हाबाफारि जादों। आरो जों मिजिंथिदों जे जोंनि इयुन जोलैफोरा बा जोंनि लाइमोनफोरा बेबायदि बिथांनि बे खेलानि बिथिङाव जि नाजानाय बा हाबाफारि बेखौ लानानै जथेस्थ' खुसि जादों आरो बिथांमोना मोनसे थुलुंगा मोनदों। आरो जों मिजिंथियो जे बिथाङा बेफोरबायदि हाबाफारियाव इयुनावबो मोजांहाय सिरिबांहाय दैदेनलांबाय थागोन बेखौनो जों मिजिंथियो। नंगौ बिथाङानो जादोंमोन नैबे ओनसोलनि थामहिनबा खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय सासे गागि दैदेनगिरि। बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ जों मिथिना मोनबाय। थारैनो मख'नांगोन जे BTRनि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर' बिथाङा बुंनाय बायदि जे गुबुन गुबुन जे साब डिभिजनाव बे समाव बिर सिलागांनि जे बिमुंजों जे स्टेडियाम लुफुंनाय बे लुफुंनाया थारैनो गमामायैनो जामारदोंना जामाराखै बे आयदाखौ लानानै बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों रोखा फोरमायनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव दंफैयोमोन। आरो थिग बेबायदिनो जों नुनो मोन्दों बे समाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खख्लाबारि बियाबनि नैबे सिमलानि साखाथियाव थानाय मोनसे स्टेडियाम जाय स्टेडियामखौ बिर सिलागांनि बिमुंजों मोनसे जौगा थाखोनि मोनसे स्टेडियाम जे लुफुंनाय बे लुफुंनाय हाबाफारिया 80% जाफुंबाय। आरो बेखौ लानानै ओनसोलनि थागिबि बिथांमोना जोबोदनो गोजोननायखौ फोरमायदों। आरो बे ओनसोलनिफ्रायनो मख'नांगोन जे गोबां गेलेनाय बिथिंजोंनो गोबां लाइमोनफोरा नैबे फिल्डनिफ्रायनो गेलेनानै गोजौ थाखोआव गेलेनो हादोंबो होननानै फोरमायथिनायखौ नुनो मोन्दों। आरो काबादिनि बिथिङावबो आरो गुबुन गुबुन बिथिङावबो बे समाव गेलेनायखौ जौगा थाखोनि खालामनो थाखाय आरो नैबे स्टेडियामा लुफुंनाया जोबोदनो बाख्नायजाथाव होननानै बिथांमोना फोरमायदों। BTRनि खुंगिरि प्रमद बर'खौ बिथांमोना साबायखर बावदों। लकेलनि MCLA बिथां मन्टु बर'खौ बिथांमोना साबायखर बावनायखौ नुनो मोन्दों। आरो लोगोसेनो फोरमायनांगोन जे बे समाव बे BTRनि खुंगिरि प्रमद बर'आ जे बुंनाय बायदि जे गुबुन गुबुन साब डिभिजनाव बा महकुमायाव बे समाव स्टेडियामा लुफुंजागोन ना जायाखै थारैनो बिथांनि बुंनाया नंमारगौ ना नंमारा बेखौ एक्जाक्ट नोंथांमोननो बा गमामायैनो फोरमायथिनो थाखाय बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नाजादोंमोन। आरो बेवहाय फोरमान जाबाय जे बे समाव प्रमद बर' बुंनाय बायदि बे समाव स्टेडियाम लुफुंनाय हाबाफारिया जोबोदनो गोख्रैथिजों हाबाफारिया बे समाव मावबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव सिमलानिफ्राय नोंथांमोननो बे आबुं जे बिर सिलागांनि जे लुफुंनाय स्टेडियाम बे स्टेडियामखौ नोंथांमोननो दिन्थिफुंबाय। गोजोन्थों।